हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव डेलि पुलिस एप्लाइ प्रसेस मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना गाव गावनि मबाइलावनो खालामनो हायो दानिया नायदो दा जायफ्रा आइडि दंखायो लगइन खालामदो दा सिगांनि आइडि जेरै एसएससि जिडिनि आइडिया बेनो जायो दा बेनिफ्राय एमटिएस जायखिजाया आइडियानो जायो सिगांनिया दा आइडिखौ होनानै लगइन खालामदो आरो बावदोंबा नोंथांमोना फरगट पासवर्डआव होनानै जों रिकभारि खालामनो हायो दा फरगटआव होनाय लोगो लोगो नायदो बेयाव नोंथांमोना आसाम स्टेटखौ नांगोन बेनिफ्राय रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार एबा जोंहा इमेल आइडि बेखौ होनानै साबमिटआव थुना होनांगौ दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ नोंथांमोना साबमिट होनाय लोगो लोगो रिकभारि खालामना लानो हागोन बा नोंथांमोना आइडिखौ गोदानै नोंथांमोना मोनफिनगोन बा नोंथांमोना पासवर्डखौहाय गोदानै होना लानो हागोन दा अटिपि आंनाव फैबाय नै दा अटिपिखौ नोंथांमोना बेयाव होदो जायखिजाया होदो अटिपिखौहाय मबाइलनि एबा इमेल आइडिनिखौ होदो केपचाखौ होनानै साबमिट खालामदो होमबानो नोंथांमोनाहाय गोदानै मोनफिनो आइडिखौ मोनफिनो जेबो गिनांगौ गैया दा आं बेयाव साबमिट होनोसै दा साबमिट होनाय लोगो लोगो नायदो नोंथांमोननि आइडिया बेबायदि श' जासिगोन दा आइडिया श' जानाय लोगो लोगो नोंथांमोना निउ पासवर्डआव थुना होदो बेनिफ्राय कनफार्म खालामबावदो आरो साबमिटआव थुदो अब्लानो नोंथांमोना मोनसिगोन आरो रिकभारि नोंथांमोना खालामना लानो हासिगोन बा लगइन खालामनानै नोंथांमोना थांनो हासिगोन बे प्रसेसआ नोंथांमोना मिथिग्रोबाय बे जाबाय रिकभारि खालामनाय थ' दानिया जोंहा रिकभारि खालामनाय जाबाय बेनिफ्राय दानिया जों गोदानब्ला जों मा खालामनांसिगौ जोङो लगइन खालामनानै एप्लाइ खालामनांगौ आरो दा बिनि अनगायैबो जायफ्रानोखि गोदान एप्लाइ खालामनो सानदों दासिमबो रेजिस्टार आइडि गैया अब्ला निउ इउजाराव क्लिक खालाम बे निउ इउजाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेहाय माखासे डिटेल्सखौ जों सोनांगोन फार्स्टआव जेरै नोंथांमोनाहाय आधार कार्ड दङबा होनांगोन गैयाबा पेन कार्ड होदो नाम्बारखौ होनानै भेरिफाइ खालामनांगौ नोंनि नाम बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम नोंनि बार्थडे मेट्रिकनि रल नाम्बार गासैबो नोंथांमोना होनानै नोंथांमोना बेखौहाय रोंखागोन बेनि सायाव फुल भिडिअ दङ दा बर्ड बा जोंहा 10 पासनिया बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामाव नोंथांमोना सेलेक्ट खालाम दा जोङो बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेयाव मोनबायना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो फिन खनसेबाव नोंथांमोना होबावनांगोन कनफार्म खालामनांगौ दा कनफार्म जानाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्सखौ सोबावनांगोन बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंहा आइडि मोनसिगोन दा रल नाम्बार होनाय लोगो लोगो मेट्रिकआव सार्टिफिकेटआव जेरै रल नाम्बार दङ बेखौ होनांगोन आरो माब्ला पास जादों इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होनांगोन जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मोनसे खोथा आन्दायनाङा नोंथांमोना मेक्सिमाम क्वालिफिकेसन होनाय लोगो लोगो नाम्बार 8आवहाय नोङो बेसेबां फरायदों बेखौ सोंदों बेयाव नाम्बार 8आव लेभेल अफ इडुकेसनेल क्वालिफिकेसन बा नोंथाङा बेसेबां फरायनाय बेखौ होनो हायो आरो ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट बा एच पास नाथाय बे डेलि पुलिसाव एच पास जानांगोन नङाबा एप्लाइ खालामनो हाया नाथाय एसएससि जिडि कनस्टेबलाव जायखिजाया 10 पासआनो एप्लाइखौ खालामनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना सेभआव होनाय लोगो लोगो बेयाव आइडि मोनसिगोन नोंथांमोनाव मेल फैसिगोन आरो बे आइडिजोंनो गोबां नोंथांमोना एसएससिआव जायखिजाया साख्रि ओंखारबानो एप्लाइ खालामनो हायो थ' बे जाबाय लोगोफोर आइडि खालामनाय दानिया जों फैदो लगइन खालामसै अके दा जों लगइन खालामसै जोङो हमआव थांफिनसै लगइन खालामनानै जोंहा एप्लाइ प्रसेसआव थांसै दा हमना ला जों आइडि मोनबाय दा बेखायनो आइडिखौ बेयाव होनानै जों लगइन खालामनानै प्रफाइलाव डाइरेक्ट थांसै बेनिफ्राय जों एप्लाइखौ खालामसै दा फाइनालि आं बेयाव लगइन खालामबाय दा लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि प्रफाइला गासैबो श' जाबाय दानिया नायदो हेड कनस्टेबल दिल्ली पुलिस बेयाव नोंथांमोना मोनदों फार्स्टआवनो एग्जाम जागोन दानिया मोनसे अपसन दं एप्लाइ बे एप्लाइआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बे एप्लाइ अपसनाव एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो जुदि नोंथाङा नटिफिकेसन नायनोब्ला दा मोनसे अपसन दङ नटिफिकेसन बेयाव क्लिक खालामदो होमबानो गासैखौबो नुगोन दानिया आं गोबाव खालामला एप्लाइआव थुनोसै दा आं थुबाय दा एप्लाइआव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि प्रफाइला श' जाबाय बेवहाय जोंहा रेजिस्टार खालामनायाव माखासे डाटा खादोंमोन ना बेयाव नोंनि नाम फादार्स नेम बार्थडे गासैबो थाफिनजोबखायो बेखौ जों एसेबो दांनाङा थ' बेनिफ्राय जों एसेल' जों इडिट खालामनांगौ आरो लोगोसे इडिट खालामनानै एग्जाम सेन्टार नोंनि फट'ल'सो जोङो आपल'ड खालामनांगौ आरो एचएसनि रल नाम्बारखौ जोङो बेयाव होनांगौ स' बिदिब्ला डाइरेक्ट नोंथांमोना 17 नाम्बाराव फैखादो 17 नाम्बाराव नोंथांमोना डेलि पुलिसाव मावखायाब्ला सोरबाफोर मावाब्ला पेरेन्ट्सआ अब्ला न' होदो अके थ' बेनिफ्राय 18आवबो नोंथांमोना न' होदो बेनिफ्राय दानिया 20 नाम्बाराव नोंथांमोना नायदो इंलिश मिडियाम बा इंलिश मिडियाम होदो लोगोफोर एग्जामखौ मानो होनो सानदों इंलिश ना हिन्दी जों इंलिश होबाय बेनिफ्राय एग्जाम सेन्टार नोंथांमोना गुवाहाटियाव होबानो जाबाय अके जोंनि नर्थ इस्टआ जोंनि आसामना गुवाहाटियाव साबसिन जायो बेखायनो नोंथांमोना गुवाहाटियाव डिसफोरखौ नायगिरदो बेयाव सेलेक्ट खालामदो बेयाव आं जेरै नायगिरदों नोंथांमोना नायबानो जाबाय थ' जोंहा एसे गाहायाव दङ गुवाहाटिया दा जों नायोब्ला मोनथारसिगोन बारा गोबाव गैला दा जों नागिरगासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोना गोसोबायदि एग्जाम सेन्टारखौ होनो हागोन जेराव नोङो कम्फर्टेबल अके थ' दानिया जोंहा मोनबाय बेनो जाबाय 5105 कड नाम्बारा बे जाबाय गुवाहाटियाव नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ जायो बेनिफ्राय सेकेन्डआव जायखिजाया नोंथांमोना सेलेक्ट खालामदो शिलंखौनो होनोसै बेयाव जों शिलंखौ होनोसै बेनिफ्राय जोङो थार्डआव जोङो कहिमा बा नागालेण्ड जों गोसोबायदि होनो हायो बेखायनो आं डिमापुर बेयाव होनोसै अके थ' दानिया जोंहा फैबाय दानिया 22 थ' नोंथांमोना बेयाव न' होदो अके बेनो जाबाय एक्स सार्भिसमेन नङाब्ला न' होदो बेनिफ्राय दानिया 23आव नोंथांमोना बेयाव ओरैबायदि जायनि बैसोआ 18 निफ्राय 25 नि बारबायनो अब्ला जों बेखौ येस होनानै
ST कड हिसाबै जों 01 मोनो आरो माने ओरैबायदि बुंदों एज रिलेक्सेसन दं नालाय दा नर्मेल आइटिनिफ्राय 25 नालाय जुदि नोंथांना 25 बारबायबा थ' नोंथांमोना होनांगोन बेयाव येस होनांगोन जुदि 25 बाराखैबा न'खौनो होदो दा जों हमना ला आंनिया 25 प्लास बेखायनो आं बेयाव 01 क'डखौ होनसै ST हिसाबै जोंहा ओंखारखायो नै स' बेनिफ्राय दानिया NCC दङब्ला नोंथांमोना येस होदो गैयाबा न' होदो दा NCC दंमारोब्ला सेलेक्ट खालामनांगोन NCC C दङना B दङना दा हमना ला आंनिया C दङ बेखायनो आं बेयाव येस होबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना दंना गैया थ' गैयाबा न' होदो बेनिफ्राय दानिया जोंहा इंलिश आरो लोगोसे हिन्दी टाइपिं टेस्ट लायो नालाय जों बेखौ सेलेक्ट खालामदो बेयाव अके 25 आव स' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बे 26 खौहाय मा खालाम सानदों बे न' होदो अके बेखौ जों नांला अके जों बेखौ न' होबाय 26 खौ नोंथांमोना न' होदो बेनिफ्राय मेक्सिमाम क्वालिफिकेसना नोंथांमोना जेसेबां फरायनाय बेखौ होनो हायो HS पास नङाबा डिग्री पास बा नोङो डिप्ल'मा दङना गैया दा हमना ला आं BA पास आं BA पासखौ होबाय आरो लोगोसे स्टेन्डार्डआ जोंहा HS पास मानोना बे जबा जाबाय HS पासनि दा बेनिफ्राय जोङो स्टेटासखौ जों पास होनांगोन जों HS पास इयार अफ पासिं नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो नोङो माब्ला पास खालामदोंमोन HS खौ एबा 12 पासखौहाय माब्ला खालामदोंमोन बेयाव सेलेक्ट खालामदो दानिया जों HS पासखौ बबे स्टेटनिफ्राय पास खालामदों बेयाव होदो नोंनि सायाव बियो आसामखौ जों होबाय बर्डआ जोंनिया दानिया आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल एसेक बेनो जाबाय 3 नाम्बाराव थार्डआव दङ बेनिफ्राय रल नाम्बारखौ नोंथांमोना HS निखौ बेयाव होनांगोन टाइप खालामदो नोंथांमोननि एडमिटआव नायनानै आरो बेनिफ्राय पार्सेन्ट दङ अके थ' पार्सेन्टआ HS आव बेसेबां मोनदों बेयाव नोंथांमोना टाइप खालामदो आं जेरै खालामदों बेयाव टाइप खालामना होदो बेनिफ्राय 29 आव नोंथांमोना न' हो बेखौ येस होनाङा न' होदो बेनिफ्राय माखासेल'सो इडिट खालामनांसिगौ बारा गैला जास्ट फट' साइन नोंथांमोना आपल'ड खालामनानै प्रिभिउ खालामनानै फाइल साबमिट खालामबानो जासिगोन एप्लाइ प्रसेसा लोगोफोर जोबोर इजि नोंथांमोना फनावनो बा नोंथांमोना मबाइलावनो एप्लाइखौ खालामनो हायो स' बिदिब्ला जों फट' फैबाय दा फट'आ ओरैबायदि नोंथांमोननि साइजआ 20 निफ्राय 50 केबिसिमल' हागोन फट'खौ बेनिफ्राय साइना जाबाय नोंथांमोना 10 निफ्राय 20 केबिसिमल' आपल'ड खालामनो हागोन दा बेखायनो ओरैबायदि खामानि माव नोंथांमोननि फट'आ लेटेस्ट जानांगोन बेखायनो डेट अफ प्रिन्ट नोंथांमोना बेबायदि होनानै थ' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनांगौ आरो 32 नाम्बाराव नोंथांमोना येस होनांगोन होमबासो डेट अफ प्रिन्ट फट'आ फैगोन नङाबा फैनाय नङा बेखायनो नोंथांमोना 32 नाम्बारखौ येस होबानो जाबाय बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामदो नोंथांमोना एबा प्रिभिउ नायदो प्रिभिउ नायोबा नों गासैखौबो नुफिनजोबगोन दा बिदिब्ला आं फट'खौ बेयाव आपल'ड खालामबाय होनना सानना लादो नोंथांमोनाहाय आरो नोंथांमोनाबो खालामदो 32 नाम्बारखौ नोंथांमोना खिन्थु येस होनांगोन नङाबा बेयाव रिजेक्ट जानायनि चान्स थायो फट'आ डेट फैया अके थ' दानिया लोगोफोर खेबसेखौ होनांगोन नोंथांमोना आइ एग्रियाव टिक मार्क होनानै बेनिफ्राय जेरै दं जेरै हमना ला एग्जाम्पल YSJH नोंथांमोना किउ मोनदों बेखौ होनानै प्रिभिउ खालामनांगोन अके प्रिभिउ खालामबासो फाइनाल साबमिट अप्सनखौ मोनो आरो प्रिभिउ खालामबा नोंनि गासैबो प्रफाइला सब जाजोबो बेखायनो प्रिभिउआव नोंथांमोना होदो आरो प्रिभिउआव गासैबो अकेबासो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालाम नङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन इडिट खालामनो हानाय नङा अके दा बेखायनो जों बेयाव प्रिभिउखौ नायनोसै अके जों प्रिभिउ नायनाय लोगो लोगो जोंहा गासैबो डिटेल्सआ नोंनिया ओंखारफिनजोबो दानिया जों प्रिभिउ होनाय लोगो लोगो बेयाव गासैबो नोंनिया ओंखारजोब्बाय आरो बेबायदि ओंखारजोब्बाय आरो गासैखौबो चेक खालामदो आरो गासैबो जुदि अके जाबायब्लासो नोंथांमोना गाहायाव मोनसे साबमिट मोनगोन एबा फाइनाल साबमिट मोनगोन अब्ला फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय आरो नङाबा इडिट खालामनो हानाय नङा अके स' बिदिब्ला जों बेयाव गासैखौबो नायजोब्बाय नायनाय जोंना गासैबो अके जाबाय बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना टेस्ट पासखौ माब्ला खालामदों बेयाव गासैबो डेटा ओंखारखायो थ' बेनिफ्राय जोङो दानिया जों फाइनाल साबमिट खालामसै नोंथांमोना लाइभ प्रुफ थ' मोनसे बाथ्रा लोगोफोर इडिट एबा मडिफाइआव नोंथांमोना खालामग्रो जुदि मिस्टेक जादोंबा नाथाय जुदि जायाखैबा साबमिटआव थुना हो थ' साबमिटआव थुनाय लोगो लोगो जों फाइनाल साबमिट खालामगोन नालाय जों इडिट खालामनो हाया बेखायनो इडिट एबा मडिफाइ खालामनाय लोगो लोगो खालामनो हायो दा साबमिट थुनाय लोगो लोगो जों अके खालामदो जुदि गासैबो अकेबा जों अकेखौनो खालामदो आरो अके होनाय लोगो लोगो जोंहा फाइनाल साबमिटआ जासिगोन लोगोफोर बेयाव नायदोनै दा जों बेनिफ्रायनो प्रिन्टबो खालामनो हाबाय बा जों रिभिउबो खालामनो हाबाय आरो थ' बेनिसिम लोगोफोर एप्लाइ प्रसेस फाइनालि साक्सेस जाबाय नोंथांमोना बेबायदि एक्न'लेजमेन्टखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन दा लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मबाइलाव नायनानै एप्लाइखौ खालामनो हायो